Everyone, ready Jabai. Ada Mendela jwng Haba जानोसै आङो Gajri Damwnswi Raijwfwr. नै हौवागोदाना नायदो. Tan tan. जा मिनिखायो बे सानैबो. मोननायनि खुसि जादों. Ada Mendela मोननायनि जा मिनिखायो बे सानैबो सिटिंआव थैखागोनसोखा. आइदै. Hello everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. So look for dinihai shooting dongo bebo Ada Mendela jwngहाय आरो so आं बिराद excited खारन Ada Mendela जों आंना first time माने music video फैगासिनो आरो माने ओमफ्राय दा मेकआप आंना जाबाय already ओमफ्राय बिथिं बिनानावमोन मेकआप खालामगासिनो दङ ओइथिंबो सासे आगैना ready जाबाय ओमफ्राय मेकआपखौ खालामदों जोंना ओरै नाहरलाय नाहरदों बिनानाव दीप्ति सिलाराया बिनानाव दीप्ति सिलाराय हाय बोल दो सबको बिनानाव मेकआप खालामदों आरो सो नोंथांमोन दिनैनि ब्लगा बिराद इंटरेस्टिं जागोन दसे न आदा मेन्डेलाखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं सो फैबाय थादो जोबजासिम नायनो दाबाव लोगोसे जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट आरो शेयारबो खालामनो दाबाव सो फैबाय थादो बिदिब्ला जोंजों So finally लोगो हमदो आदा लैथोमानि गानावनो दिनै शुटखौ लागासिनो दं आरो आदा थेंक इउ आं बिराद हेपि आदानि गानाव दिनै शुट लानो मोननानै आरो लोगोसे आदा मेन्डेलाबो दं फै नायदो आदा मेन्डेलाखौ नाजानोसै आदा नोंसोरलाय मोजां खालामनो हाखायो ना ओइ हाया नोंसोरनि सायावसो र' रिलिज जागोन ना औ नायदो बयबो ना रायजोफोरा नै इथिंजाय मेकआप आदाया बिराद लेखा फरायगासिनो दङ ब्लग लादों आं नै आयौ गासिबो ओमफ्राय इथिं आदाया नै एग्जाम लिरदोंनो मा एग्जाम लिरदों खिथालाय आदा लेखा फरायबाय थादों शुटिंआव फैनाया शुटिंआवबो बेस्थ माने शुटिंआव फैनाया लेखा फरायबाय थादो सोरखारनि थाखा मोनजानाया सजाना मा फरायदों मा लेखा आदाया एग्जाम लिरगासिनो दंनो आरो माबा जाबावनो नागिरदों पोस्ट ग्रेजुएट बाब्रे दे मोजां पास जाथारनांगौ ना आदा नुबाय मालाय आदा दासिमबो फरायगासिनो दं जोंहा आरो फरायनो बाबाय माब्ला मोनफैनाय नोंनि दसे सिगां मोनफैदों जायखिया नोंजों लोगो मोनलायना मोजां मोनदों आंबो बिराद हेपि आदाजों फार्स्ट टाइम बयबो नायदो ना एलबामखौहाय थाबैनो रिलिज जागोन मा चेनेलाव फैगौमोनलाय बेयो टिएन माबा नमि ब्रह्म ब्लग नंला नामखौ सोलायबाय औ उनाव फैयोबा जोङो लिंकफोरखौ डिसक्रिपसनफ्राव होना होनसै ना आदा गोजोननाय थाबाय सोलिगासिनो दं जों दा लकेसनाव थांगासिनो ओमफ्राय बिनानावमोनखौबो लोगो हमदो फार्स्ट टाइम लोगो मोनदोंना आगैमोन ओमफ्राय बोरै सासेया मेकआपा बैयाव गाखोबाय खोमा आदा लैथो गोसो थैयोबोला खुदुमनाय आफ्रिका सना बिबोनां जायोबोला एदावनाया थाखायो मेथाइ बे जागोन सुपार हिट गाना हिटखाना आसा खालामदों नोंथांमोना बयबो मोजां मोनगोन होननानैहाय थाबैनो नुथारसिगोन फुजानियाव गोगोन नुगोन बारा दिन गैला ना नुगोन औ समफोर लागि हरावनो लगालग एडिटिं जाखागोन आरो माबा जाखागोन ओमफ्राय हगारखासिगोन रायजोफोरनि थाखायनो सान हर खस्थ' खालामदों औ बयबो हेफाजाब होगोन आरो होखागोन दे होखायो ना आदा आरो एथ' मोजां गान आदानि नायग्राफोरा मोजांखा नायखायो नेरासो थागासिनो थायो मालाय फैबाय थादो बिदिब्ला जेनेबा इथिं आदा मेन्डेलाया मोनसे गारिखौ सालायबाय जों मोनसेयाव गाखोबाय न'निफ्राय ओंखारबाय बिसोरो नै जोंना प्रडिउसार ओंखारगासिनो नामाब्रा प्रडिउसारा जोंना फैदो सासेयाबो शुट सोलिगासिनो बिथिंजाय आदा मेन्डेला आदा दुर्गा फुजानि दख'ना गांसे हरखासिगोन बादि मोनबाय आङो ओमफ्राय हराबाथाय थांनायाव गैया थालांगोन आदा जिजास हा हरलाय दा लान्च टाइम जि गोदोर जादों अमा बेदर जादों मैथा सयाबिन ओमफ्राय लोगोसे ना एवनाय दालि बेदर ओमफ्राय बे हिर'जित बेसेबांबा गोबां लोगो मोनदों ओमफ्राय गासिबो नाय बुरजा जाखा लाजिनाङा नायदो वाव नुबानो लुगैनाङा दे नै बिसिना अमा बेदर बेबो जायानो अमा नों जादो अमाया जाखावदो ब्रेकआप जानानै हनै स्टार्टिंआनो जागासिनो सासेया दे जा
जोगोनारखौ एसे जागोन आं अ अमा गैयाना जोगोनाराव नाङा होमबा जाबायना खहाबजोबसे नै जोंना प्रडिउसार मेमा गोलोमफुजोब्बाय नै अमा मैथा जि गोथाव नोंमोनासो खस्थ' जाखांजोब्बाय नै इसोरलाय बेसे बुरजा बुरजा जाखो नायनो र' एसे बेसे बुरजा बुरजा जाखो जा दे जा एकदम जा नै फानलुआबो एकदम लकेल फ्रेश न'नि सिथ्लायावनो दङ नै खानानै जाबानो मोनो गल गल बानलु बेखौ नुदों ना बेखौ आं न'आव थांबा लांगोन आरो एसे जावैहैगोन आं ओमफ्राय गोमोनखौ खानांला दे आयं थाइथाम लांगोन आङो हो अ सोरनोबा नांगौबा अर्डार हरनो हागोन नै अनलाइनबो जागोन अनलाइन पार्सेसबो जागोन नै जि मोजांखा बानलुआ गोथावथार फाइनालि दा नेक्स्ट शटनि थाखाय रेडि ओमफ्राय खानाय खाथबगासिनो दङ जोंना डार्लिंआ ना नायदो गरमाव खानाय खाथबबाल' सान्ति हाबा चुपके से कोई आएगा प्रभु मादैया नायलाय थैखागोनहाय गानफबजोबनानै आयै खोमाया गिलिर आयै खिलिबा र' खिलिबखौ नांगौहाय गाबोन गारजाया बुस्थुफोरखौ ना फारसे बेयावनो गोलोमजोब्बाय ओरैनो थैखागोनहाय गारियाव आंना बेगा गारियावसो दङ मिन्थिबाय आदा मेन्देला थैखाबायहाय नायलाय खोमायानो माबा खालामनो हाया कन्ट्रल खालामनो हाया नै आं मिथियाना थावसि है जायो दे बेनो आदा खोमायानो जिलांगोन आंना एफा फिसा खोमा समायदो ने सानैबो समायालाय जाला नै इथिंसो आंना इथिंसो लाबारायसो नेक्स्ट जा ज' ओंखारनानै आं हाबा जायो मारसिगोन नामा सानदों आङो आयदै अरजाया केमेरायाव गोदान नुयो मेन्देलाजों समायदोंना समायाखै कमेन्ट खालामहरदो नोंथांमोन रायजोफोर आयदै ओमफ्राय दा शुटनि थाखाय नेक्स्ट लकेसनाव थांगासिनो दं आरो दा जों गाखोदों आङो ओमफ्राय माथो खालामबावनोहाय दे फैदो नै जोंना मेकआप आर्टिस्ट आरो प्रडिउसार मेम नमियानो आरो प्रडिउसाराहाय एसे इउनिक कनसेप्ट लादों ना ओमफ्राय नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोनखौ आसा खालामदों आरो थाबैनो नुगोन फुजानि आवगायनो नुथारगोन नोंथांमोना ना दा बयखौबो नायनो होदो नायदो बयबो जों सानैनि जरिखौ फार्स्ट टाइम माबायदि मोनो जों आदा मेन्देला आरो आंनि जरिखौहाय नायनानै कमेन्टखौ जिब्रालायनाय खालाम ना आदा जय वागड़ान ने बिबारा फन लाय माबा अबेनि जाखो क'क्राझारनि नंगौ अ हाबाया दिनैनोबा ओमफ्राय न'आव खोन्थाना लाभ मेरिज बरिया न'आव मिथियाखै दा न'आवथ' मिथिथ'वाखै खोमा मिथिथ'वाखै ना अ दे थेंक इउ दादा जों हाबा जय हिन्जाव गोदाननि ओइ मा आगोल थाबायखौ गोदाना हिन्जाव गोदान लांफा जय
Mendela godan hintaw lapai honnane honichi da bale. Ma? Mondir haba jamarne bedi moनसिगोन सोरबा जोंना शुटिं सोलिगासिनो र' दसे जिरायनांगोनदांलै मालाया बिबारा मोनफैयाखै दसे उनावनो जों हाबानि शट लागोन जोंना हिरोआ जाबाय आदा मेन्डेला आंनाव रन्टु नाम्बार गैया रे फनाव हिरोइना जाबाय मिथि नार्जारी प्रडिउसाराबो उल्टा केमेरा लालायथारो नै ओरै लाखागासिनो आदा मेन्डेलाजों हाबा जाबाय आं हाबा जानोसै आङो हाबा मोनजासिगोन बाला सिन्दुर लाफायासै सिन्दुर आयु नांलायबावासो लाखाबाय ब्रा सिन्दुर अ लाखाबाय फोनखादों सिनायाखैसो ना होनदों र'लै ओइ मा बिबारा नेहराखै मानो बिबार सारनाया मजा लागिसोरो ए मन्दिराव ओरैनो हामसै सिन्दुर गाननानै र' बिबार फैगासिनो जय हगदान नै मोनमारथारबाय मालाय ओइ नयन नायलाय माबायदि आंखौ गारना हाबा जाबायसो Everyone ready जाबाय आदा मेन्डेलाजों हाबा जानोसै आङो गाज्रि दामोनसै दे रायजोफोर नै हौवागोदाना नायदो टेन टेन जा मिनिखायो ओमफ्राय सानैबो मोननायनि खुसि जादों आदा मेन्डेलाखौ मोननायनि जा मिनिखायो ओमफ्राय सानैबो सिटिङाव थैखागोनसोखा आयदै ना फाइनालि दिनै पिक अफ मादै मोनाबो थांनोसै ना मादै थांदो दे मालाबा लोगो मोनगोन हाय बिनानाव बाय बाय मोजां नांबाय लोगो मोननानै औ लोगो मोनफिनगोन जोंहा ना औ बाय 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 सोर सोर थांगोन नोंसोरो इयारे थाङा इखौ खर'केया औ नै आजायाबो आदा लैथोमानि मोनहानि आजाया फिसालाया बेयावनो दोनथ'नोसै दिनैनि ब्लगखौ बांद्राय फोलावबाय थाला ना आदा बाय बाय एभ्रिवान